जाजायनाय जोङो दा आइनि न'आव फैबाय मादैखौबो लानानै फैदों मादैयाबो जाथारला नै बुरैथारबाय जों आइनाव फैदों आइनाव टाउन हाबा लानो आइनि फुराना आं दाबो गोसोआव दंथारो ओरै न' खान्थाल ओरै दाननाय दंमोन बहाय गाखोनोसै ओमफ्राय सिङाव गाखोनोसै ब्रा ओरैबायदि आबैया गाबज्रिहैद' ओरैबायदि फुराना न' आरोखि नै बेहायसो थायोमोन जों गोदो बेयावनो देरबोजोब्बाय माने जोङो आइनाव बिदिनो जाग्रा लोंग्रा बिदिनो मैगं थाइगं एखमबा माबा माबि बिहरो नालाय एफा एफा लानानै थाङो आरो जोङो ओमफ्राय गाव संनानै जायो आरो फ्राय माने बाजैनि बे संनाय बा दस्रानि संनाया गोरा जायो होननानै गाव गुरै संनानै जायो आरो गेफेनो गावनि लुबैनाय बायदि गाव संनानै जा होननानै आदायाबो बुङो आरो खिन्थु दा आदाया बुंनो थाङोबा आदाबो बाजैबो मोनसे जायगायावहाय न' लुनानै थाहैबाय दा बेनो हराव सानाव दिगदार माबा मोनसे जायोबा रावखौबो गाबज्रिनानै मोनस'वा बेखौबायदि सानहरनानै जों ओरैबायदि दुखु मोनहरो आरो एथबां बुरजा फिसा खांबाबो रावखौबो मोनस'वा हारसिं फैदों हारसिं थांगोन होननाय खन्थाइयाबो दङ आरो बेबायदिनो आङो सानो दा जोङो बिदिनो माबा माबि फिसा फिसौ खरस लानानै हैदों बेखौनो आरो ओमफ्राय नै आइया जोंनिया फिसा खाख्रेब ख्रेब जाथारबाय बेसारा गोथाव गोथावनो बैयो मादै फैफाथारबाय आरो जोंजों आब'खौ नायनि होननानै जोंजों गारियाव गाखोना फैफादों आरो जों माने गामिजों गेजेरजोंसो थांदोंमोन नालाय फैफाबाय आरो बै मेथाइ लांनायफोरखौ ज' जाबाय आरो जोङो रानलायनानै ज' जाजाय जमा लांदों बेखौनो एफा एफा रानलायनानै जाजोब्बाय आरो जों खुलुमबाय नोंथांमोनखौ बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय ओमफ्राय जोङो दा गामियाव दंफैयो आरो आइनि न'आवहाय फैदों जों बेरायनो ओमफ्राय दा बेखौ जोङो फटक लानो होननानै दङ आरो बैहाय बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंनि बिदिखौ होननानै देखायलांबाय थानोसै आङो माने सोरनाबा सोरनाबा फट'खौनो होनो हायाखै ओमफ्राय जायो अरजाला ससेल'सो होखागोन ना माने ओरैबायदि आरो बिसिनि साननाया माने देनां थैबायबायोबा बायसेन्स माने फटक होयो नालाय थैनायाव बेखौ नांगोन होननानै माने फटक लाहोबावबाय आरो बिसोरो माने रावबो बिदि फटक दोननो रोङा होननानै बे फटकखौ खेबहोदों आरो हाफ माने हारसिं सिंगोल लाहोबाय आरो बिजावजालि सानैल'सै नायल' जाल' बिसोरखौ फट' खेबनानै दोननो नागिरदों मेम'रि थाथोंसै होननानै फट' खेबदों 100 बोसोर जानोसै जोंना आइया 100 बोसोर जासिगोन ओमफ्राय बैयाव नाहर बैयाव आराम जादों ओरै खालामलायथारदो आखाइ मेजन खालामलायथारदो मोजां नुदोंहायबा ओरैबो दंलाबायथारो ज' लाजोब्बाय नै दाना फटक लाखांबाय दोननोसै देनां मेम'रि हिसाबै थाखासैब्रा ना बबेजों थांगोन ओरैजाय सेन्ट्रेल स्कुलजोंसो ओंखारलांगोन थुखैनाया ओइ र' थोद बैजों थिथागुरजों ओंखारजाखानाय नङाथ' ना बैथिंसो थांगोन ओरै फैदो स्कुलाव ओंखारसै खांख्लाबादायाव बाजार खालामहैसै ओमफ्राय दोनबोफिनसै जोंखौ आरोबाव दोनबोफिनसै थिथागुरिसिम दोनबोगोन आं अके फैदो चल'
जेसेनो खरासो सालायसोनोसै नङा सैमा फैदोंमोन दहाय नङा सैमाखौसो आं सोदों सैमाखौ गिनोसो ओंखारो सैमाखौ गिनो ओंखारो सैमाया गिदिरथार नामा बेलाय बेलाथिसो होनदों बेलाथिसो सोरनि सैमा जाखो बेयो गासिबो आं नायसुखुथारा बे सैमाखौ डेन्जार लेब्रादर ना बेयो लेब्रादर नङालै बे रिथिया जाबायना फुरा गामि गेजेरजों थांथारनोसै आरो जों गोदोनि लामा ना गोदोनि लामा बे लामाखौथ' गोदो आं दिनैसो खेबसे गियोसोमोनब्रा सल' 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 जथेस्थ' जायगा दं जोंनि न' सल' मानसियाथ' गैला जथेस्थ' दं गारिया दिगदार खालामदों आरो गामि नालाय गारि फैया खोमा नंनानै दोनदोंदां आदै खुमा बे फुराना न'आ आदै खुमार फैबा थाग्राया गैलाना गैलाहाय गासिबो गोदान जाजोब्बाय मिन्थिगौ राजा गामि गेजेर मिन्थिबाय नोंनि ससुरालसो बाबा बे मा सारा माने ओइ पंखा दिबे ना पंखा दिबे ना गरम लागছে ঠান্ডা দিনে নাই ইলেকট্রিসিটি বিল বাঁচাইছে ইলেকট্রিসিটি বিল বাঁচাইছে আমাদের साहा लोंखांनानै आब'नि दुब्लियाव माइ नायनो हाबफैदोंब्ला बेलासिबाय ओमफ्राय अखाबो थाइफ्रिबाय ओमफ्राय माइबारि दुब्लियाव ओंखारनाय जायाखिसै लामानिफ्रायनो गिदिंनानै फैफिनबाय जोङो बोथोरालाय बिराद मोजां जादोंमोन थाबायनो बिदिबा आङो भिडिअखौ बाहायनो दोनथ'बाय नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो आरो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बिराद मोजांमोन बेरायनो बाय बाय